खुलुमबाय बेयो बडोलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारिया। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं अफिसियेलि नङाब्लाबो आं दाबो बिटिसिनि चिफ बुंदों हाग्रामा महिलारि। इउजि ब्रह्मआ बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनायखौ हास्थायो। बङाइगाव सालमारायाव कभिड-19 पजिटिभ मोनदों। दिनैनिफ्राय गामियारि ओनसोलनि दखान गलाफोरखौ खुलिनो सोरखारनि बिथोन। खौरांगिरिफोरनो 50 लाख रां इन्सुरेन्स फोसावदों रायजो सोरखारा। कर'नानि अलखद समाव सोरखारा साफ्रोमबो सुबुंनो 5 केजि माइरं राननायाव बेले-बेजे जानायनि अजद होदों बुद्धदेब मुसाहारिया। दानिया आबुं रादाब। बिटिसिनि खुंथाय गोहोखौ रायजो बेंगिरिया गावनि आखायाव लांनायनि उनाव गिबि बानबुंथि होदों बिटिसिनि आगु गाहाय हाग्रामा महिलारिया। रायजो बेंगिरिया बिटिसिखौ गावनि आखायाव लायाब्लाबो बिटिसिआ गोजोन थासारियाव थानांगोन होननानै दाबि दैखांदों हाग्रामा महिलारिया। बबेखानि अफिसियेलि नङाब्लाबो गावनो दाबो बिटिसिनि चिफ होननानै दाबि दैखांदों हाग्रामा महिलारिया। हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि रायजो सोरखारजों एलायेन्सआव थानायनि थाखाय बिटिसि खुंनायनि बिबानखौ बिपिएफनो होगोन होननानै आसा खालामदोंमोन। बिटिसि खुंनायनि बिबानखौ रायजो बेंगिरिया गावनो लानांनायनि हेंथायै बिपिएफआ बिजिरसालियाव थांगोन होननानैबो बुंदों हाग्रामाया। ओरैहाय बिपिएफनि साफ्रोमबो सोद्रोमा आरो दैदेनगिरिफोरखौ गावबा गावनि न'आव दोलोननि फिरफिलाखौ उरायहोनानै दोननो थाखायबो खावलायदों हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनो खावलायनायजों लोगोसे बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफआनो देरहानानै फिन सोरखार दागोन होननानै बुंदों हाग्रामा महिलारिया। इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बारग' आफादगिरि आरो रायजो सभानि बारग' एमपि इउजि ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि आयेन बायदियै बिटिसि बिसायख'थिखौ 4 मार्च खालिनो खुंनांगौमोन आरो 8 मार्च खालि बेनि भट साननांगौमोन। नाथाय कर'ना भाइरासनि जेंना आरो अलखदनि थाखाय बिसायख'थिया खुंजायासै। जाउनाव दिनै बिटिसिनि खुंथाया रायजो बेंगिरिनि आखायाव थांबाय। ओंखायनो आं लुबैयो मा दा बे बिथांनि दिनाव जि सासन बे सासना मोजां सोलिथों, नाथाय एट दि सेम टाइम आं बेखौसो लुबैयो जे बे सासना बारा गोबाव सोलिनो नाङा। 1.5 मासनि गेजेरावनो जोबनांगौ आरो बेनि गेजेरावनो इलेक्सनखौ खुंनानै जोंनो इलेक्टेड काउन्सिल मोनसे होनांगौ। बेनिखायनो बिपिएफ राजखान्थि दोलोआ गावसोर खुंनो मोनैयाव बेले-बेजे लाबोआलासेनो गावसोर आसाम सोरखारजों एलायेन्स दंखायो हिसाबै रायजो सोरखारजों सावरायनानै कर'ना भाइरासनि जेंनाया जोबनायनि उनावनो जेसे हागौ एसे थाबै एबा मास 2-3नि उनावनो बिसायख'थिखौ खुंहोनो नारसिननायासो मोजां होननानै बुंथियो इउजि ब्रह्मआ। आसामाव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुङा आरोबाव सासे बांबाय। कर'ना भाइरासनि ग्रीन ज'नाव थानाय बङाइगाव जिल्लानि सालमारायाव सासे 16 बोसोर बैसोनि हिन्जावसानि देहायाव कभिड-19 पजिटिभ टेस्ट जादों। बे बाथ्राखौ सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया टुइट खालामनानै फोसावदों। मख'नो गोनांदि सालमारायाव सासे हिन्जावसानि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननायजों लोगोसे आसामाव कर'ना बेरामिनि अनजिमाया सा 36 सिम बांबाय। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला कभिड-19 पजिटिभ मोननाय सालमारानि हिन्जावसाया निजामुद्दिन मार्काजनिफ्राय फैनाय सुबुंजों कन्टेक्ट जादोंमोन। बबेखानि बै हिन्जावसाखौ क्वारेन्टाइनआव दोनखानाय जादोंमोन होननानैबो मिथिनो मोन्दों। कर'ना भाइरासनि थाखाय नैथि खोन्दोनि लकडाउनआ सोलिगासिनो थानाय समावनो गामियारि ओनसोलनि दखान गलाफोरखौ खुलिहोनो रायजो सोरखारा बिथांखि लाबाय। कर'ना भाइरासनि ग्रीन ज'नाव थानाय गामियारि ओनसोलफोरनि दखान गलाफोरखौ दिनैनिफ्राय खुलिनो बिथोन होबाय रायजो सोरखारा। हान्था-मेला, दारिमिन आरो फालांगि बिफाननि मन्थ्रि चन्दन महन पाटवारिया मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गामियारि ओनसोलाव दखान गला खुलिहोनो बिथांखि लानायखौ फोसावदों। बबेखानि गामियारि ओनसोलनि दखान गलाफोरा खुलिनो हागोनब्लाबो बाजार आरो सप्तायारि हाथाइसालिफोरखौ खुलिनो गनायथि होनाय जायाखै। बबेखानि कर'ना भाइरासनि रेड जन जिल्लाफोरनि हस्पिटाल ओनसोलफोराव जायखिजाया दखान गलाफोरखौ खुलिनो मोननाय नङा। बेनि अनगायैबो रेड जन ओनसोलजों नांजाबनाय ग्रीन जननि ओनसोलफोराबो 5 किल'मिटार जानथायनिफ्रायसो दखान गलाफोरखौ खुलिनो हागोन होननानै खौरांगिरि मेलाव फोरमायदों मन्थ्रि चन्द्र महन पाटवारिया।
COVID-19 नि हेंथायै जुजिनायाव गावखौनो बाउसोमनाय आरो नांथाबनानै खामानि मावनाय खौरांगिरिफोरनि थाखाय 50 लाख रांनि इन्सुरेन्स फोसावदों रायजो सोरखारा। बे बाथ्राखौ टुइट खालामदों गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला। गिबि मन्थ्रिया टुइट खालामनानै बुंदों दि कर'ना भाइरासनि हेंथायै रायजोनि खना खनला सांग्रांथि लाबोनायाव खौरांगिरिफोरा गावखौ बाउसोमनानै सोरखारजों समानै खामानि मावदों। समाजनि बागै बिबान लानाय सुबुं हिसाबै खौरांगिरिफ्रा लानाय बिफावआ थारैनो बाखनायथाव। बेनिखायनो रायजो सोरखारा खौरांगिरिफोरनि थाखाय 50 लाख रांनि इन्सुरेन्स होनायनि थांखि लादों होननानै बुंदों गिबि मन्थ्रिया। रायजोआव गिख्रंथाव कर'ना भाइरासनि अलखदनि समाव सोरखारनि सुबुं अनसाय बिफाननि जोहै साफ्रोमबो सुबुंनो 5 केजि माइरं होनायाव माखासे बेले बेजे नुजाथिनायनि अजद होदों क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि नेहाथारि आरो देबोरगाव बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि बुद्धदेब मुसाहारिया। दिनै सानजौफुआव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे अजदखौ होदों बुद्धदेब मुसाहारिया। बबेखानि बे जेंनाखौ सुस्रांनायनि बागै राहा लानो थाखाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायदों बुद्धदेब मुसाहारिया। जोंनि बिटिसि थागिबिफोरनि मोनसे जाफुंसारनाय आरो बेखौ साफ्रोमबो बिटिसिआव थागिबि नोगोरारिफ्रा हाग्रामा महिलारिनि जोबनाय कार्जखाला जोबनाय लोगो लोगो गभर्नरनि आखाइजोंनो सामलायथों बे गोबाव समनि आसाया मैया जाफुंदों होननानै आं आसा खालामो। बे खौरांगिरि मेलावनो बुद्धदेबा बिटिसिआव रायजो बेंगिरिनि खुंथाइ फोसावनायखौ बरायो आरो 27 एप्रिलनि उनावनो रायजो राजाफोरा रायजो बेंगिरिनि खुंनाय नागिरनाया दिनै गमामायैनो जाफुंमारबाय होननानै बुंथिबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।